लोगोफोर नै लागायदों आंना दासो बैसागुआनो सफैबाय माने सङाबाबो उफाय गैया आलासि बिराद फैयोना होनो गोनां जायो माइब्रा जौ दासो संदां लोगोफोरनो एमाव फोनगासिनो दङ माने बोजोंबा थाङै ओरै थांलाय ओरै फैलाय माने समखौनो मोनाखैमोन आं ओमफ्राय दा थेवबाबो बैसागु बिदायावबाबो लोंहोथारनांसिगोन होननानै आरो फैखायो जोंनाव आलासि गोबां बेखौ लोंनोनो ओंखायनो उफाय गैया लोगोफोर दिनै एकदम हरावबाबो संथारबाय आं नै एमाव फोनदों आं बेनिफ्राय नायनोसै बैसागुआव हास्लाबाबा एकदम बेयो बैसागु लास्टिं बिदाय बैसागुनिसो थाखायसो जाहैसिगोन बियो अदाबावबो सङाखै आं दिनै कुकारावनो संजोब्बाय उफाय गैया मा खालामनो लोगोफोर जोंनाव एकदम बेनि थाखायनो फैखायो आलासि एसेबाबो संथारनांगौ जायो आरो